फ्रेंड्स बरायबाय फिन कनसेप्ट चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बे समाव अफिशियल नोटिस रिलीज खालामबाय बेनो जाबाय आसाम पुलिसनिफ्राय दा जों बेखौ नायगोन दा बिग आपडेट नोंथांमोना लाबोदों दा बेखायनो जायफ्रा बड' जब इनफो इउट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट गभर्नमेन्ट साख्रिनि बागै नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा बे आसाम पुलिसनिफ्राय माबायदि गोदान अफिशियल नोटिस फैदों जों बेखौ फारि फारि नायगोन जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियर जायो आरो साख्रि मोननो थांगासिनो दङ जायखिजाया आसाम स्टेटआव 50,000 भेकेन्सिया मे दानाव नोंथांमोना 10 मेआव एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो थांगासिनो दङ अके स' बेखायनो बयबो नोंथांमोना गोसो होदो दा बेयाव गोदान अफिशियल नोटिस सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि बेनो जाबाय एन्सार किस नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन जायफ्रा दाखालि एसआइ लेभेलाव एग्जाम लिरदोंमोन आसाम पुलिसनि आन्डाराव आरो गोबां रोखोमनि सिभिल डिफेन्सनि पस्ट दंमोन जों बेखौ दायो नायनोसै जे माब्लानिफ्राय नोंथांमोना एन्सार किस मोनगोन आरो माब्ला फिजिकल टेस्टआ जाथावगौ जों बेखौ कभार खालामगोन प्लास कनस्टेबलनि एग्जामनि सायावबो जों कभार खालामगोन दा एसआइ लेभेला फैबाय आं नोंथांमोननो खोथा होखादोंमोन जे नैबे दानावनो एसआइ लेभेलनि एन्सार कि एबा माबा मोनसे नटिस फैगोन आरो फिजिकल टेस्टआ थाब जागोन होननानै आरो बे फिजिकल टेस्टआ बिराद थाब जागोन मानो होनोबा बारा टाइम गैला दा बेनो जाबाय नै एग्जाम होदोंमोन 144 नोंथांमोननि UBSI 51 कमान्ड' बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट दंमोन दा बेनि नोंथांमोना सफ्ट कपि डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय नै जि नोङो एग्जाम लिरदोंमोन ना एडिआरि बायदि नोंथांमोना बेखौ OMR शीटखौ गावनिखौ नायनो हासिगोन बेनो जाबाय 22 जानुवारिनिफ्राय एबा गाबोननिफ्राय 11:30 AM जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेटआ 31 जानुवारिसिम नैबे SLPRBनि साइडआव नायनो हागोन लगइन खालामनानै आरो स' दानिया बेखौ नायनोबा मोनसे बाथ्रा नोंथांमोना 50 रां पेमेन्ट खालामनानैसो बे स्केन कपिखौ मोननो हागोन एबा नोंनि एन्सार कि एबा OMR शीटखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो अके स' बेखायनो नोंनि एप्लिकेसन आइडि आरो बार्थडेखौ होनानैसो लगइन खालामनांगोन दा बेखायनो जायफ्रा नायनो गोसो दङ नोंथांमोना नायदो आरो पे खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिसिभ मोनगोन आरो बे रिसिभ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोना फिन कनसेप्टआव लगइन खालामनानै माने डाउनलड खालामनानै नोङो लानो हागोन अके बे जाबाय नोंथांमोननि सिस्टेम दा बेनिफ्राय फिजिकल टेस्टआ फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ ओमफ्राय दा फैबाय मस्ट इम्परटेन्ट कमेन्ट्स फैबाय थायो बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव स' कनस्टेबल लेभेलनि काट अफ माब्ला फैगोन होनोब्ला दा बावनो फैसिगोन आरो आनजादा 23 मार्चआव जागोन बायदि खोनादों बेखायनो बयबो रेडि जाखादो आरो गासै टटेल 6000 पस्ट दं आसाम पुलिसाव दा बिनि फाइनाल रिजाल्टआ मेआव मोनगोन आरो मेआवनो जयनिं जागोन नोंथांमोना 10 मेआव साख्रि मोनगोन होनना बुंदों दा चिफ मिनिस्टारा बुंनाय बायदिब्ला प्लास एडिआरि दङ गोबां रोखोमनि पस्ट दं एडिआरिनि आन्डाराव गासै 13,000नि खाथियाव दङ बेनिफ्राय हेल्थआव दङ टिचिं लाइनाव दङ बेनिफ्राय पुलिसाव दङ गोबां रोखोमनि साख्रिखौ मे दानावनो नोंथांमोननो होनाय जागोन बेखौ गभर्नमेन्टआ बुंगासिनो दङ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट